To hello logofor nोंसिनि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय so good morning to you all लोगोफोर so दिनैनि भिडिअआ बेनो जाहैबाय माने ओरैबायदि माने meaningful माने जोंनि बर' हारिनि हौवा हिन्जावफोरनि आरोना बेयो माने आं दिनै बेखौनो बुंनो सानदों लोगोफोर माने नोंथांमोनाथ' बयबो नुबायबो जानो हागौ बा खोनाबायबो जानो हागौ बिथां बिजितगोरा ब्रह्म बिथांखौ FIR होनाय जाबाय बिथां मुनमुन बर'आ मानो होननानै बुङोबा बे बिजितगोराया सासे बर'नि दैदेनगिरि जानानै UPPL नि दैदेनगिरि जानानै बेफोरबायदि माने गाज्रि नोजोर होनाय बेफोरबायदिनो गाज्रि बाथ्रा बुंनाय मानाय हिन्जावफोरखौ दुसिनाय नै बेफोरबायदिनि थाखायनो माने FIR होजाबाय आरोना बिथाङा स' दिनै जों बेखौनो रायलायगोन लोगोफोर माने बिथाङा होजाखागोन मानो होजाया नंगौना नङा लोगोफोर माने बिथां मुनमुनखौ बियो माने गाज्रि बाथ्रा बुंदों आरोना माने बेफोरबायदि गाज्रि नोजोर होदों आरोना गाज्रि नोजोरै नायदों आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर स' नोंथांमोना मा खालामजानो लुबैदों आरोना बे बिजितगोराखौहाय मा खालामजानो लुबैदों नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना आरो बिथां मुनमुना कारेक्ट ना रं स' नोंथांमोना जास्ट कमेन्ट खालामहरदो आरोना बिथाङा राइटखौ मावदों ना रंखौ मावदों बिथां मुनमुन बर'आथ' माने आंनि बायदिबा जोंनि बर' हिन्जावफोरनि थाखाय माने मोजां खामानि मावदों आरोना आरो बेयाव पार्टिनि जेबो सोमोन्दो गैया आरोना जेन'बा UPPL माबा नांगोल बिदिनि जेबो माबा गैया आरोना पार्टिनि UPPL नि जेबो माबा गैया आरोना बेयाव माने सासे UPPL नि दैदेनगिरि जानानै सासे गिदिर दैदेनगिरि जानानै बिथां बिजितगोराया बेफोरबायदि माने गाज्रि नोजोर होनाङामोन आरो माने बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंनाङामोन आरोना थ' दिनै माने आंबो रं मोनदों बिथांनिखौ आंबो रं मोनदों बिथाङा बेफोरबायदि खालामनो नाङामोन स' बिथाङा दा गावनि दायनि साजाखौ मोनखासिगोनानो थ' बेनो आरोना स' लोगोफोर जोंनि बर' हारियाव मा होनबावनो ना गावजों गाव बेफोरबायदिनो दावराव दावसि माने गावजों गावनो बेफोरबायदिनो डाउन होलायो मायो बयबो आंबो गेदेर जागोन बैबो गेदेर जागोन नै बेफोरबायदि सानो आरोना बयबो राजा जानो नागिरो आरोना जोंनि बर'नि मादाव स' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे आं मोननैनिबो पार्टिजों लोगो जायाखै माने मोननैबो पार्टिया माने मोजां मावलांनांगौ आरोना माने मिलायलायनानै खौसे जानानै मावनांगौ आरोना जोंनि बर' हारिखौ फोथांनोबा स' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर'आ बेफोरबायदि जाबाय थायोबाना सेना लांजागोन गुबुन हारिजों ओरैनो दा BTCआ गैखाला BTCआ बायखाबाय दा नायदो बिटिआराव माने बेफोरबायदिनो बे मोनथाम सारेन्डारफोरखौबो माने मोनथामफोरखौबो बे जायनाखि जेलाव दं बेफोरबो गनायनि माबा दङमोन लिरनाय दङमोन आरोना बे माबायावहाय बिटिआर एकर्डआव स' एकर्डआव लिरनो गोनांबाबो बिथांमोना दिनै माने दासिमबो गवाखै थ' बेफोरबायदिखौ नायोब्ला माने जोंनि बर'खौ थगायदोंसो आरोना बे माने बिटिआरआ मोनसे थगायजानायसो आरोना आंनि साननाय बायदिबा मानो होननानै बुङोबा जेन'बा लिरनायानो दङ स' मानो दिनैसिमबो पावारखौ मोनाखै ना लोगोफोर थ' बेनो आरोना जोंनि बर'आ थगायजाबाय आरोना माने गुबुन हारिजों थ' आं बेखौनो बुंनो सानदों जे लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन माने नोंथांमोना मारै मोन्दों मारै मोनाखै भिडिअखौ मोजां मोन्दोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालामहरथा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोन्दोंबाबो गाज्रि मोन्दोंबाबो स' कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर कमेन्टखौ दाबाव आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट टाइमाव नुगोन बाय बाय